आं जोबोर गिनाय मोनदों बाम्बुला आं जोबोर गिनाय मोनदों नंगौ आंबो जा गिनाय मोनदों मानो गिदों नोंसोरलाय आं दङ ना आं गासैखौबो थिक खालामजोबगोन नोंसोर गिनो नाङा बाम्बुला अब्लाबो नोंथ' जोंखौ गिनो होआखै नाथाय आइ आफायाबा आंखौ नुनाय लोगो लोगो मा जागोन आंथ' जोबोर गिनाय मोनबाय बाम्बुला आं नुजाग्रोआ नोङो थांनानै आइ आफाजों रायलायग्रो बिनि उनावसो आं नुजागोन आं डाइरेक्ट थांनानै नुजाहैया जागोन दे बिदिब्ला एथ'ग्राब गिदोंब्ला बेयावनो जिरायथ' आइ आफाया सिङाव दङ जानांगौ आं लोगो हमहैनो आयै जा गिनाय मोनदों नोंगौ फिसा आंबो जा गिदों नाथाय मा खालामनो दिन आरो बोथोर आरो समानो जोंखौ खोन्थाबाय जों गिनानैब्लाबो जेबो जानाय नंला जों दायखौ मावबाय जेब्ला जों गासैखौबो गनायनो नांसिगोन बिखाखौ एसे गोरा खालाम मा जायो जोंजों मा रायलायफैयो नेनि आयै हामबायसै फिसा बारा गोसोखौ नारभासबो खालामनो नाङा खाफालाव जालिनाय दङ बेनो जागोन आरो जोंबाबो गलाम नङा आथिं आखाइ दङ लाखिजायाब्लाबो मावनानै जागोन गनायजाबा गनायजाबाय गनायजायाबा गनायजाया जेबो नङा दे अब्लाबो खनसेखौ जों निमाहा बिनानै नायनि मा बुङो ए सोर जाखोबा आरे नोंसोर बेयाव माबोरै सफैखो आरे मानो जेबो बुङा नोंसोरलाय बेयाव माबोरै सफैखो आरे नोंसोर बेयाव माबोरै सफैखो सोर लाबोखो नोंसोरखौ बेयाव सोर हाबनो होखो नोंसोर माबोरै सफैखो माबा मोनसे बुंगोन ना नोंसोर सानैनि गेजेराव सोरबा माबा मोनसे बुंगोन ना आरो नों दैजि नोंथ' जोंखौ ओरैबायदि गन्थं हाबाय दा नोङो आरो माब्रै जोंनि न'खराव आगान होफैबावखो मा खोथा लानानै आरो जोंनि न' सिङाव हाबफैनानै जोंनि न'आव सोर जिरायनो थोनखो नोंखौ हो आरो जोंनि गन्थं हानानै जोंनि मान सन्मान जोंनि थाखा फैसा गासैखौबो फोजोबस्रांनानै होनानै आरो दायो मा आद्रा दंबावो जे नों लांफैफिनदों अन्नानै हायोब्ला आंखौ निमाहा होदो आंनि माखासे हमदांस' हायै गोसोआ जोबोर गोरोन्थि मावहोबाय आंनि गोरोन्थि मावनायखौ आं हमदांनानै आं सोलायबोफिनबाय आंखौ निमाहा होदो आफा आंखौ निमाहा होदो मा होनखो नों आंखौ आफा होननानै बुंदों आरे दा नों आंनि बोरै बिहामजो जानो हागौ बा आं नोंनि बोरै बिहाव जानो हागौ मा साननानै नों आंखौ आफा होननानै बुंखो नोंथ' आंनि फिसालानि महर गाज्रि होननानैहाय आंनि फिसालाखौ नोङो नेवसिनानै महर मोजांसो थांदोंमोन ना बहाथो बै सेंग्राया बहाथो बा आंखौ माबायदि दादागिरि खालामनानै थांदोंमोन बोरैथो आंनि सिगाङाव एथ' दादागिरि दिन्थिनानै दा आंनि सिगाङाव बोरैथो आंखौ आफा होनफैफिनबावखो अन्नानै निमाहा होदो जों बे न'आव जोंनि गोसो बायदि जों फैयाखै नोंथांनि फिसाला बाम्बुलायासो जोंखौ बे न'आव लाबोदों मा बाम्बुलायासो लाबोदों खोथा बुंनो जायगा मोनाखै नामा आंनि बाम्बुला फिसाया जे दिनाव बे हिनजावसाया आंनि फिसालाखौ नागारनानै गुबुन हौवाजों थांदों बै दिननिफ्रायनो आंनि फिसालाया न'आवनो गैया अब्ला बोरै आंनि फिसालाया नोंसोरखौ लाबोनो हाखो नोंसोरो थगायदों ना नोंसोरो बिमा फिसा सानैजों प्लानिं खालामनानै दिनै आंनि न'आव आगान होफैबावदों ना थारखौनो बुंदों बाम्बुलायासो लाबोदों बोरोथो बेलाय बोरोथो र' नोंसोरो थांथ'नो नाङा दै नोंसोर सानैया बिमा फिसा सानैया थांथ'नो नाङा आं बाम्बुलाखौ लोगो हमैनि नोंसोर थांथ'नो नाङा बुंखादोंना आङो थांथ'नो नाङा दै थाङा नों फैनायसिम थागोन दे थाङा औ थांनो नाङा बुंखादों आं नोंसोरजों आंहा गोबां खोथा दंबावो रायलायनो आयै बाम्बुलायालाय बिमा बिफाखौनो लोगो हमनो थांदों नाथाय बियो दाबोसिम मानो ओंखारबोआ आयै मा जानांगौ माथो खोथाया बोरैबा गोजा आयै मोजां जाफिनगोन दा बे जि न'खरखौ आङो अराय समनि थाखाय मान सन्मान हामारबाय अराय समनि थाखाय बिसोरनि गन्थं हाबाय बिसोरखौ आङो नस्थ' खालामबाय बिसोरो आंखौ फोथायदोंमोन नाथाय आं बिसोरखौ फोथाय खेबस' खालामनानै दा बिसोरो आंखौ जायगा होगोन बिसोरखि आंखौ गनायगोन बिसोरखि आंखौ गोरलैयाव नाजावगोन आयै मानो सिरि माबा मोनसे बुंना बे न'खराव आं गोजोनै थानो हानाय नङा आयै आंनि गोरोन्थियानो दिनै आंनि संसारनि बयनिख्रुइ खुसि जि खुसिया आंनि जिउआव अरायसम फैनो गोनांमोन बे खुसिखौनो आं खोमानानै लाबाय आयै बे न'खराव आं गोजोननाय मोननाय नङा दां आयै आंखौ बे न'खराव नोंनि अनगा हारसिं दागालां आं बायसान्स थानो मोनोब्लाबो आयै नों आंजों थाफानो नांगोन नङाब्ला बिसोरो आंखौ जोबोर अयथासार बानायगोन आरो बे आंनि उदैयाव थानाय फिसानि थाखाय आयै नोङो थानो नांगोन आंजों दे फिसा रायलायनायनि गेजेरजों गासैबो जागोन थाथ'
हाबाब फिसा बोरैथो गनायनांगौ जाखो आंलाय बेखौलाय मा सानखो नोङो बोरैथो गनायबावनांगौ आङो बबे गोसोजों बबे बिखाजों मा साननानै बबे मेलेमजों आंलाय बेखौ गनायबावनांगौ जाखो नोंनो बुंदो मा साननानै बुथुमनानै लाबोफिनखो नों आयै आंनि गोसोआव आं बेखौनो जायगा होखाबाय आयै दैजिया नोंगौ जोंनि मान सनमान अपमान खालामबाय नाथाय बियो गावनो आफसुस जानानै बियो अरायसमनि थाखाय जोंनि न'खराव आरो आंनि जिउआव फैफिनबाय आयै माथो गिदिर खोथा मानसिया सानसे भुल खालामो बिदि होननानै दे जोङो मानसिखौ खनसे निमाहा होआ बेथ' नङाना आयै आं हले गोरलैयाव मानिनो हायाखै जाय मानसिखौ जोङो दाव गावनि थैनि फिसा बायदि अनदोंमोन बे अनबाबो अनजायाखै जोंनि एथ' गिदिर मान सनमान जाबाय बे मानसिखौ आं बोरै न'खराव जायगा होबावगोन नैथि बारनि थाखाय आं बोरै बेखौ बेहामजो होननानै गनायबावनो हाबाब गामिनि मानसिफ्राबो बेखौ सैखाला रावबो मोजां होननानैनो बुङाखै बेखौनो बोरैथो लाबोफिननांगौ जाखो आं हानाय नङा प्लिज आयै आफायाबोथ' बेखौनो बुंखागोन आयै आफाखौबो नोंसो बुरखायनो हागोन आयै आंहा जेबो राहा गैया आं फंसेल' बाथ्रा बुंबावो आं दैजिखौ मन्दिराव हाबा खालामनानै लाबोखाबाय मा नों मन्दिराव हाबा खालामबावबायसो नंगौ नोंसोरखौ गोरलैयाव नाजावनाय नंखाया आं बेखौ मिथिखागौ बिनिखायनो आं दैजिखौ मन्दिराव हाबा खालामना लाबोबाय आयै नोंसोरनि खोथासै जुदि नोंसोर दैजिखौ बजबना लानो हाथारला होननानै सानोब्ला दैजिजों लोगोसे आंबो बे न'खौ गारनानै आरो नोंसोरखौ नागारनानै अरायसमनि थाखाय दैजिखौ लानानै आङो गोजानाव थाहैनोसै फिसा नोंदि बेफोरबायदि जोंनि बारगा खामानिबो मावगोन आं सानथाराखैमोन जाय हिन्जावा जोंनि मान सनमान जाबाय बे हिन्जावखौनो आरो नोङो नागिर माब्रैथो लानानै फैफिनखो आयै गसाया बयनिबो थाखाय खाफालाव हौवानि थाखाय हिन्जावखौ हिन्जावनि थाखाय हौवाखौ लिरनानै दोनखादों बेबायदिनो आंनि खाफालावबो दैजिखौनो लिरनाय दंखायो बिनिखायनो बारहुंखा दै बाना सारन्थाइ गावदोंब्लाबो दैजिखौनो आं मोनफिनबाय आरो बेनो आंनि जोबथा समनि आरो जोबथा बारनि थाखाय जाबाय आयै अन्नानै बजबदो संसारनि मानसिया मिनिब्लाबो मा जानो मिनिथों आंसो संसार जागोन दैजिजों संसारनि मानसिया आंनि हिन्जावजों संसार जाया दैजिजों संसार जाया आंसो जागोन बिनिखायनो आयै संसारनि बायदि आं सोलिनो ना आंनि गोसो बायदि आं सोलिनो आंहा बुंनांगौ जेबो गैला आं हले मोजां मोनाखै नों मा खामानि मावखो नै बिफा नोंनि फिसाला मोजाङा मा खामानि मावखो मिथिगौ ना नोङो मोनथिदों मिथिदोंबो नाथाय बे माब्रै जानो हाखो नै बिफा नोंनि फिसाला मोजाङा दैजिखौ मन्दिराव हाबा खालामनाबो लाना फैबावबायसोनो मा बुंनो मा औ आफा दैजिखौ आं मन्दिराव हाबा खालामनानै लाबोबाय फिसा नोंखौ जोङो बबेबा जायगायाव हारसिं दङ होननानैसो जों साननानै दङमोन नाथाय नों सिरि बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लाबोबाय नों मा साननानै बेखौ लाफिनखो हो नोंखौ मा बुंलाङामोन नोंखौ माबायदि मुगैदोंमोन आरो जोंखौ माबायदि गन्थं हाखो जोंखौ माबायदि मानसिफोरनि सिगाङाव अपमान खालामखो नों बेफोरखौ बावबाय आरे बे मालाय हौवा महर मोजांजों थांखानायखौ नों बोरै लानानै फैफिनखो आफा नंगौ दैजिया गोरोन्थि मावदों नाथाय दैजिया गावनि गोरोन्थिखौ बियो सिमान लाबाय आरो बियो अरायसमनि थाखाय गोसो सोलायनानै आरो बे हौवाखौ नागारनानै आंजों फैबाय आरो आं दैजिखौ मन्दिराव हाबाबो खालामबाय आरो आफा दा नोंसोरनि खोथासै नोंसोरो मा सानो नाथायबा हले आं दैजिखौ माब्लाबाबो गारनो हानाय नंला आरो बेजों लोगोसे आरो बिनि बिमाया आंजों थागोन हाबाब नोंसोर बिदिब्ला एथ' गोथौसिम खोथाया थांखाबाय बिमाखौबो लोगोआवसो लाफाबावलायनाय बा नायदो बिफा नोंनि फिसालाखौ जों उन्दैनिफ्राय जोनोम होनानै बेसेबां खस्थ' खांदों दिनै जोंनि खोथा बायदि सोलियालासे हनै जाय हिन्जावा बेखौ अरायसमनि थाखाय नाथ्रोदोंमोन बिसोरखौसो बिमा फिसाखौसो बिसोरो बिसोरनि खोथाखौसो लानो हमबावबाय दा नोंसोरो बजबगोन ना बजबा बेखौल' बुंदो बिफा नों मा बुङो बुं नाथाय आंनिफ्राय बेनो आं माब्लाबाबो गनायनो हानाय नंला थिग दङ आं फंसेल' बाथ्रा बुंनोसै नों आंनि फिसा दा गनाया होनब्लाबो नोङो जोंखौ नागारनानै थांगोन मा जों हिन्जाव लानानै नोंखौ गोजानाव थाहैनो जोनोम होदों नोंजों नायजानो खुसि जानो जोंहाबो मोनसे थांखि सिमां लानानैसो नोंखौ जोनोम होदों दा जों गनाया होनब्लाबोथ' नोङो जोंखौ नागारनानै थांगोन बेनिखायनो मोनसे अपसन आं दैजिनि आखायाव 4 लाखनि सनाखौ होदोंमोन बे सनाखौ बियो आंनि आखायाव होफैफिननो हाथों अब्लानो आं बेखौ नाजावगोन नंगौ एथ' दामि बिनो अननानै फोथायनानै सनाखौ होदोंमोन बे सनाखौ बियो होफैफिननो हाथों बिनि उनाव जायो मा जागोन नाथाय सनाखौ हले नांथारगोन नंगौ बिमा सनाखौ होफैनो हाग्रोथों आरो बिनोसो गारि होनो नागिरबावलायदोंमोन दे बिदिब्ला आं सनानि खोथाखौ बुंनानै नायगोन नोंसोर सानैबो थौदो नोंसोर सानैयाबो सेरावनो थादो मा सेराव थांनानै जोङो दाउखाफोरा दाउब'फोरा ना जमनाय बायदि जमबाय थाहैनोसै सनाखौ
जों बोरै नुजानो सिगां सनाखौ लाबोनानै होफैग्रो बिनि उनाव जों थांगोन नायनि सनाखौ जोङो होनो हायो ना हाया सनाखौ होफैग्रोनो हो खोनासं बिफा आं हले गोसो गोरबोजों बेखौ नाजावाखै नाथाय फिसालाया बेखौ लाखियाबा न'खौ गारना थांगोन दा मा खालामनो जोंथ' लाखिनो नांगोन नाथाय लाखिब्लाबो गोदो बियो जेरैबायदि फिसाजो महरै मोनदोंमोन दाव दाव मोनदोंमोन बे बाराव बे माब्लाबाबो बिदि मोननाय नंला आरो नों रुवाथि गोदान लायनो होननानै बुंदों ना रुवाथि गोदान मथे दा लाबोसै रुवाथि लाबोब्ला जों फैसासो होबाय थानो नांगोन गतिके दैजियानो जोंनि न'खरनि रुवाथि बायदि जानो नांगोन आरे बिमा बिफाजों रायलायनो होननानै थांनायानो एथ' गोबाव औ एसे गोबाव जाबाय दैजि आं फंसे बाथ्रासो बुंनो आफाया नोंनो सना होदोंमोन ना बै सनाखौ आफाया बिफिनदों अन्नानै सनाया दङब्ला सनाखौ हरफिन आफानो आरो आइनो सनाखौ गथायनि बिसोरो बुंदों गनायाथ' होननानै बुङाखै गनायगोन नाथाय सनाखौ बिग्रोदों सना सना बे सनायाथ' मा बे सनायाथ' जाखो दङब्ला हरफिनदो सनाखौ बिसोरो मोनफिनब्लानो गासैबो खोथाया थिग जाबाय सनाखौ हरदो